बिटिसियावबो 3 रोजासो साख्रि जानो थांगासिनो दङ बेफोराव जोङो आथाना फैसाबो घुस जानो होनाय नङा दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर जोंनि मुंख्लंफोरनि थै जिउ आरो गोलोमदैजों मोननाय दिनैनि जि बिटिआर बेखौ जों बयबो अनसायनानै आवगायलांनांगोन समाजाव एफा एनै जि गोरोन्थि बेफोरखौ सुस्रांनांगोन थाखा फैसा गोरलैयै रां मोननाय बायदिसिनाजों जोंनि मानसिफ्रा खारनो हमदों नाथाय दिनै बयबो मावै दाङै जानायनि कालचारखौ जों लाखिनांगोन गोदो गोदायनिफ्रायनो मावै दाङै जाबोदों हानि जेंना दङ हानि जेंनाखौ जों सुस्रांगोन फरायसालिनि जेंना दङ बेखौ सुस्रांगोन लामा सामानि जेंना दङ दिनै नङा गाबोन बेफोर गासैबो सुस्रांजागोन नाथाय जोङो मोनसे गोग्गो समाज दानायनि फारसे बयबो दावगालांनांगोन दा दिनै जोङो बेखौ मावनो हानायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम सोमावसारनाय एनडिबिनि गोसो होनानै खामानि मावनाय गोबां हान्जाफोरनि खामानि मावनायजों बिटिआर सरकार दाजाबाय आरो दिनै बे मोजां थासारियाव रायजो राजाफोरखौ लानानै जों बे खामानिखौ मावफुंनो हाबाय दा बेनिखायनो आं गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना बयबो बेवहाय काउन्टाराव थांनानै लाहैथां बारा होंगो दोंगो खालामनाङा लाइन थांबा थाब जागोन आरो साफा सानैनि बहाबा हांखोआ बबेबा मोनसे गोरोन्थि जानो हानाय बेफोरखौ नोंथांमोना नायनानै ला कारेक्सन खालामनांगौबा उनाव कारेक्सन खालाम नाथाय फैसा लानाय आरो फैसा होनाय बे कालचारखौ जोङो बन्द खालामनांगोन गोरिब गुन्द्रा मानसिनिफ्राय नङै बाङै बुंनानै खोथा फैसा खांनाय मा खांनाय बे कालचारा गोदोनिफ्रायनो दङमोन आरो थांनाय सरकारा बेखौ बांद्राय एनकारेज खालामदोंमोन दिनै जोङो बेखौ बन्द खालामबाय दिनै रेशन कार्ड मोनदों मानसिफ्रा उजाला गेस मोनदों बिनिफ्राय जेजेएमनि दै मोनलोंदों अरुणोदय मोनदों बेजों लोगोसे माखासेया दिनै माइक्र' फाइनेन्सनि लन बेखौबो रिटार्न होफिननाय जाबाय बेबायदि गोबां सुबिदा सरकारनिफ्राय मोनगासिनो दङ जायफोरा रेशन कार्ड मोनदों बिथांमोना 5 लाखनि देहा फाहामनो थाखाय फ्रि ट्रिटमेन्टनि मोनसे आयुष्मान कार्ड मोनदों दिनै बेफोरबायदि सुबिदाया गोदो फैयाखैमोन नैबे समावसो बे सुबिदाया फैदों बिपिएफनि सरकारनि समाव 39,000ल' आयुआनि पिएमवाइनि न' बानायदोंमोन बेबो आद्रा जाजोबदों नाथाय जोंनि सरकारनि दिनाव 1,20,000 न' बानायनाय जाबाय मात्र बोसोरथामाव बिथांमोना 17 बोसोराव 39,000 न' लुदों बेबो आद्रा नाथाय जों 3 बोसोराव 1,60,000 न' लुनो हाबाय आरो माखासे न' फैबावगोन रायजो राजाफ्रा बे न'खौ मोनगोन आङो गोलाव बाथ्रा बुंला बे कुसुगाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ खेबसेबाव बावहरबाय बे थांनाय समाव नोंथांमोना जेरैबायदियै गोख्रोङै इउपिपिएल जों गसंदों बिजेपिजों गसंदों फैबाय थानाय समावबो गोख्रोङै गसंनांगोन आरो आद्रा थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे आफादखौ नोंथांमोना अरायसम गोख्रों खालामनानै लाखिनांगोन आं फिन नोंथांमोननो सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।